ओमफ्राय मा सिख्लाफोर उन्दै उन्दैखौ लानानै बेरायबाय थायो नोङो आयौ हिनजाव गोदान लायनो थांसै हिनजाव गोदान बाजै नै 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 बिदि डाइरेक्ट फिदिंना होनायानोथ' गोरोन्थिना रुको जरा सबर करो खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय थ' गाइस फ्रम काजलगांव ओमफ्राय दा नै जों थांगौ डाइरेक्ट गसाइगाव बरियानो बाइक सालायनायनिफ्राय बराय हरनाय थाबाय गाइस आयौ आयौ आस्ते आस्ते आरामसे चलने का भाई नै काजलगांव बियो ओमफ्राय बरियानो थांनोसै दा नै जों थाङोना राइट साइडआवहा ओइ आरामसे चलने का बास नै बिनिफ्राय 73 किल'मिटार खिथिदों गसाइगाव गाइस दा समा जागासिनो फुंनि 10टा ओमफ्राय बेसेबां 1.5-2 घन्टासो लानो हागौ खोमा सुन्दारि मोनबाय सुन्दारि गसाइगाव थाङिया गोबावैनो जाबाय मोनदों आङो दिनै सहैसिगोन गसाइगाव नोंथांमोननोबो शेयार खालामसै नङा होमबा आङो मा बुङो ओमफ्राय आङो माने ट्रेनजों फैगोन साननायमोन बाट ट्रेनजों मानो फैयासै माने आङो एसे नैबे मेन हाइवेखौबो नायलांनो आं सिगां बै गंसे आंनि टिभिएस बाइकजों आङो गसाइगाव थांदोंमोन नालाय बाट बे समावहा आं माने बिदि ब्लग बानायामोन ओमफ्राय नैबे जेब्ला गोदान बाइक लादों अब्ला माने क'क्राझारसिम फैबाय बङाइगावसिम फैबाय बाट आङो गसाइगाव लाङाखै दिनै फार्स्ट टाइम गसाइगाव नुहैसिगोन बे बाइकआ थ' गाइस लेट्स गो नै गाइस खासि खथ्रा मोनबाय खासि खथ्रा नै नै लोगोफोर सामथाइबारि मोनबाय सामथाइबारि बरिया नै लोगोफोर गसाइगाव आरो 52 किल'मिटार दंबावो आलिपुरदुवारा 111 किल'मिटार अके जोंथ' दा आलिपुरदुवार थार नालाय गसाइगाव थांगोन 52 किल'मिटार थ' लेट्स गो गाइस नै फैयै फैयै साम्पा सफैबाय साम्पा बरिया मजा थ' खारायगावआ बारा गोजान गैला दै बिनिफ्राय 3 किल'मिटार खिथिदों खारायगावआ 3 किल'मिटार खारायगाव बेलेग खारायगाव नै ओमफ्राय नै ओरै लेफ्टथिं थांबोला क'क्राझार बिनिफ्राय क'क्राझारा 18 किल'मिटार खिथिदों 18 किल'मिटार खिथिदों ओमफ्राय दा नै जोङो सिदा गसाइगाव थांनांगौ नालाय सिदा थांनोसै आरो बरिया मजानो गाइस दा नै बिसमुरि ओमफ्राय नैबे राइट साइडआव थांबोला सिखना जाहार गाइस नैबे गाइस टल गेट ओमफ्राय दा नै ओरै थांनांसिगोन नालाय माखौ लाजिनो नै बे जाहैबाय एकदम बिरदाव एकदम माने मा होननानै बुङो बहुद सिगांनिफ्रायनो लोगो माने एक्सुवेलि लोगो माने बिदि नङा हा लोगोआ दिनै एकदम माने मा होननानै बुङो नोंथां फेस टु फेस लोगो मोनलायनाया एक्सुवेलि बहुत बोसोर दे 10 बोसोरनि सिगांनो आरो माने बिदिनो लोगोआव दङ माने फ्रेन्डशिपआवहा फार्स्टआव जोङो बिदिनो बेखौ आङो इन्ट्रडक्सन होखानोसै र' bodoweb.com बिरदाव नार्जारि बिथाङा सालायोमोन नालाय सिगाङावहा MP3 आगारोमोन ना एकदम बे दिननिफ्रायनो सिनाखि आरो ना ओमफ्राय दिनै फेस टु फेस लोगो मोनदों बेबो सेरफांगुरियावहा ना मा बुङो आरो लोगो मोनबावगोन गाबोन थारमाने बङाइगाव थांगासिनो दोङो बिसोरो नै आदा थफै बेथ' सिनायखायो माने सिनाय जानांगौ नङा होमबा सर्ट मुभियावहा एकदम हिट एकदम धामाका सोलिगासिनो बेना एकदम माने दा बुंसै आरो ओमफ्राय मा सिख्लाफोर उन्दै उन्दैखौ लानानै बेरायबाय थायो नोङो आयौ माने रियेलाव नङाब्रा माबायावसो सर्ट मुभियावसो माने एक्टिंखौनो नोंनो बिदि होखायो नामा डाइरेक्टरा बिदिनो होयो अके दे बरिया अके ओमफ्राय जा नै होमबा आवगायसै ओमफ्राय नै ओरैजाय ब्र खनसे हायना बुंहरदो होमबा थांबा हादो मिथिबाय जागोन ब्र दे लोगो मोनगोन दे अके दे गाबोनसो लांगोन माबायदि साइसि लांगोन आं नै सेरफांगुरि बाजारावहा हाबदों नै मा बेलाय खानजं अके बेखौ आं बेगाव सोनानैसै ओरैजाय ओमफ्राय सेन्देल नांगौनो सेन्देलखौ दहायनिफ्राय नागिरगासिनो गैया गाव माने नांगौ बायदि माने बिदि मोनाखै सेरफांगुरि बाजाराव दसे हाबनानै सेन्देल नायदोंमोन ना सेन्देला गैया गाव नांगौ बायदिखौ मोनासै ओमफ्राय दा लायासै
दा होजों गसाइगावहा नायनोसै र' दा टाउनावहा मोनो ना मोना बेनि उनावहा दहाय लोगोफोर लोगो मोननाया एकदम आंबो बिराद गोजोननाय मोनदों लोगोफोरखौ लोगो मोननानै आरोना बिदिनो गोबाव समनि उनावहा माने बिदिनो गोजाननि लोगोफोर मोनब्ला माने लोगोफोरखौ लोगो मोनोब्ला ना माने क्या बोलूं आरो दिल खुश हो जाता है बिदि आरोना गाइस फैयै फैयै नै गाइस कुसुगाव मोनबाय कुसुगाव आरो नै ओरैजाय थांब्ला बायाव बाजार मोनो कुसुगाव बाजार बास ओमफ्राय दा जोङो एकदम सिदा थांनोसै एकदम आस्ते दिनै मा बाजार दं नामा कुसुगावलाय आदसा नै आरो बारा गोजान गैखाला र' मोनथारसिगोन जों माबा सिलिगुरि 230 किलोमिटार अके गाइस लेफ्ट साइडथिं थांब्ला 35 किलोमिटार गाइस क'क्राझार ओमफ्राय गसाइगाव आरो 2 किलोमिटारल'सै श्रीरामपुरा बारा गोजान गैला माथो बेनिफ्राय आरो 10 किलोमिटारल'सै गाइस श्रीरामपुरा गाइस नै गसाइगाव टाउन आदसा थ' लेट्स गो माने एक्चुअलि दा फार्स्टआवनो जोङो दखानाव हाबग्रोनोसै सेन्देल बायग्रोनोसै र' वेलकाम टु गसाइगाव टाउन गाइस पापा नागिरै नै गसाइगावसो मोनफैबावबाय गसाइगाव मोनफैबाय जाना साइजखौनो मोननो नागिरा गसाइगाव थांबाय थानोसै जोंबो दा सेन्देलखौ लाखांबाय दा नै सेन्देलखौ लाखांनानै थांनोसै आरामसे चलने का लकेसनखौ हरखाबाय हरनायालाय दा लकेसन बायदिनो होलांनोसै गाइस आरामसे चलने का ज़्यादा हड़बड़ी नहीं करने का लगाओ मजा ओके नै बिदि डाइरेक्ट फिदिंना होनायानोथ' गोरोन्थिना सफैबाय सफैनाया दे ओंखारदो र' बाइकखौ नैबाव दोनना लानोसै जों हाबला हाबसि जाबायना सेरफांगुरि हाबबाय गसाइगाव टाउन हाबबाय ओंखायनो एसे लेट जाबाय अ माय गड हाय हिन्जाव गोदान लायनांसै हिन्जाव गोदान बाजै नै बैयाव गाखोसिगोन बैयाव गाखोसिगोन दे जायगा दङ ना नारामोनबो दङ